Friends, welcome to my Bikari vlog. Nơi đã thằng ai sẽ lại Bengtol Bazaar. Beरायना फैनायस्लाय ओरै लोगोनि बिमानो दाउ बयलार हैग्रोनि हैनानै फैफिननायसै आरो दा सानैजों फैफिनगोन ओमफ्राय स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि मोनदों कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो आंबो खालामखायोनो गावसोरबो गावबो नायो ना आंनि भिडिअखौ ओंखायनो आंबो स' गाइस बिदिब्लालाय माबो नायलांदो भिडिअखौ सुरु होताहाय guys, दा सालबारि मोनफैबाय नै सालबारि मोनफैबाय दा दागासे साइकेलाव होलाङा जोंलाय जोबाय सालबारि दखान मोनफैबाय नै मोनफैबाय सालबारि दखान guys बेंटलाव जों थाबनो मोनहैनाय बानायगोन दाब्राय सिगासिनो खानायसो खिन्थु सिनागासिनो बाजारा बियो सालबारि बाजार guys so guys जे खानाया सिख्लाफोरनि खायसे गुसुंबो थायो नालाय ओंखायनो मोनसे थाव मानो नायदों देखायनो नायदों नोंसिनो बे थावखौ दा सामब्रामबो फुननो थानांगोन आरो ओमफ्राय एसे माबाबाय थागोन लावबाय थागोन थाबै बांद्राय एसे लासैसो गोलाव जालांगोन आरो लासैनो फुनबाय थाब्लासो ओमफ्राय बिनि नामा जाबाय सेसा थाव बयबो मिथिखागोन ओमफ्राय नोंखौ नोंसोर लानो गोसोबा मानि मोनगोन फिसा बिदिनो हाफ बथल लायोबा 80 लागोन नै 80 इखौ फ्लिपकार्टआव बिहरब्ला मोनगोन मेश'आवबो बिहरब्ला मोनगोन आं इयाव माबा लिंक होगोन ओमफ्राय नोंसोरो बिहरना लाबानो जाबाय गाइस स' बिहरना नायलांदो माबायदि देखायनांगोन आं नोंसोरनो नायलांदो स' गाइस नैबेनो नै आं दा खुलिना देखायनोसै ओइ केमेरामेन हमफै ओरै देखायनोसै नै आं खुलिना होनो नों हमल' केमेराखौ नै खुलिसैना लायनोसै लेखायालाय मोथायखो लेखाबो दंमोन बेखौ माजों बानायो नायदो बेखौ सिनाया बांद्राय नैबे हाइजेंनि बानायनाय हाइजें ओमफ्राय माने बानायनो नालेंखरनिबो बानायो लेबुनिबो बानायो नै जाबाय लेखायाव माजों बानायो ओरैबो ओमफ्राय थावाखौ खर'आव सोनांगौ आरो खुलिनायनाय सोनायखानोसै आरामाव फुनांगौ खर'आव फुनजायो आरामाव फुननायसै आरो आंबो फुननायखानोसै नामा फुननानै नों नाखौलै ओरैबा बानायनांगौसै आरो लानो गलांगोन एसेनो नांखायो सेनांगौ आरो एसेनो एसे सेराबो जाबाय मारै फुननोसै दा आखाइजोंबो फुनजागोन ना आखाइजों फुनजायो आखाइजोंबो फुनजागोन ओमफ्राय जोंबो फुनजागोन आरो जोंबो नों दैनो गोसो गैयाबा खानाय खानजायो बिजों खानायबो खानजागोन आरो ख्लं बनलायो माथो होद स' गाइस लानो गोसोबा बेखौहाय माबा बिहरदो फ्लिपकार्टआव बिहर बेखौहाय लाथारनो गोसोबा खम दामैनो मोनगोन बेखौ एसे खमावनो मोनगोन स' बिदिब्ला भिडिअआ सलौ स' गाइस दा दालां बारबोबाय नै बेंटल दालां बारबोबाय दा गंसे दालाङा देन्जार गोजौ ओरैबो सासे भिडिअआ इन्टारेस्ट मुलाम्फा थागोन गासिबो भिडिअआलाय नागासिनो नायला भिडिअखौ स' गाइस नै दालां मोनफैबाय दा वा दसे थाथ'नोसै मेंबाय गाइस
नै दैया दै होथेदों ओरै हो मेंबाय साले So guys, video là direct Bentol menhinang lamayau. Slow. Đam mình phải bay đây guys. Direct Bentol lúc này direct nè. Nè, mình phải. Mình phải cover direct nữa. Guys. Mèng bye bye. Coi mini là hả? Rose mini bớt là đó sẽ cái liêm ar bạn chúng lấy đầm một cái ayu. Guys. Này. Này để flash army cam. Không anh nhìn xem. Army cam là flash cam nữa. Nó selfie cam. Nah, vậy đó. Jam barang ni jam. Guys, mình phải bay. Này có thu năng nữa phải. Này không. Này cái bụng không. Đây cái gì đó mình phải bay. Để học xuống cái đó. So guys, betul lah. Nala mau gezer out tire, gezer không đặt. Bui là đồ khăn áo. Gezer đó lên đó. Stinge hagra fura. Ra. Đây. Rồi gezer hao lên ha. Rồi ha. Nơi thái trên này là mà chắc là chỉ thấy cái đường này rồi để hạ mấy xe. Rồi ha. Shit. Rồi đi đó. Rồi đi bắt thằng dây lên thì phải cái sinh là phần So guys, ni daf ifshin bay ri bazar ni fry by direct pick up by samsin ai sidan no ore sidat no So guys, đã bên hôn lên bắp phơi bay này đã. Đây, mà nửa mấy khoang. Cái lá đi mình phải bay ra guys. Nó cái lá đi chứ hả? Bên nào? Ball fit cái lá đi nè. Các hàng. So guys, video update gini anu mod. Macam mana luar like, comment. Kalau mau do guys. So guys, video pelan. Bye bye. Selesai. Bye bye.